माखासे थांखिफोरखौ लानानै awareness program लानाय बिनि सायाव दा मोनसे बुस्थुखौ नाय जोङो दिनैनि मेन प्रग्रामनि उद्देश्यआनो जाहैबाय एसटि एससि एट्रसिटि एक्ट लिगेल राइट्सनि सायाव लिगेल राइट्स होनबा मा बुजियो लिगेल माने जोंनि ट्राइबेलफोरनि मोनथाय ए टु जेड लिगेल राइट्सआ जाहैबाय जानायनिफ्राय एकदम जोबजासे फरायनायनिफ्राय साख्रि लानायनिफ्राय प्रमोशन जानायनिफ्राय फरेस्ट डुवेलार राइट्स एट्रसिटि एक्ट बेखौ मानो नांगौ जोंनि मानसिफ्रा एवार नङा बबेबा गामिफ्राव पुलिस थाङोबा सोरबा गियो मानि थाखाय गियो जों नलेज गैया नलेज इज पावार होनदों जेब्ला नोङो नलेज फैगोन होमब्ला नों गावखौनो गोरा मोनो लिगेलियाव जेरेखम हमना ला एडभकेटफ्रा बांद्राय गिया नंगौ नङा दानि जुगा सोरबा धमखि होनाय सिखा रुवा दाननाय सिलाइनि जुग गैला जोङो दा लिगेल राइट्स बेफोरखौ जोंसो जुजिनांगौ जायो दा जोंनि एवारनेस खालामनाया बेनो मोनफ्रोमबो गामिनिफ्राय गावबुरा फैदों गावबुराया गामिनि गारजेन दा गावबुराया लिगेल राइट्सनि फारसे मोनथियोब्ला बिसोरो गामियाव माबा मोनसे जायोब्ला बिसोरो गामिनि माबाखौ जाय लिगेल जेनेबा पुलिसजों बिसोर रायलायनानै माखासे सल्भ खालामनो हागोन बेनो जोंनि उद्देश्य बेनि अनगायैबो जोंनि बेसेबां लिडार दं माहारियारि आफाद दं जोंनि लिडारफ्रा जोंनि बे लिगेल राइट्सखौ एवार नङा बिनि थाखायनो जोंनि लिडारफ्रा मा जायो एखमबा थांहां फैहां खालामा माने कनफिडेन्स गैयै बायदि जायो थांहां फैहां ओरै थांबा मा जागोन नामा माने गिनाय फैयो आरो जेब्ला जों लिडारफ्रा बे लिगेल राइट्सआव गोख्रों मोजां मोनथिगोन अब्ला गासैबो मोनसे कमिटमेन्ट लानानै जोंनि रायजो राजाखौ दैदेनलांनो हागोन बेनो जोंनि उद्देश्य थेंक इउ गोजोन्थों All Assam tribal students এটা awareness program আছে ইয়াত আহি আপুনি কেনেকুৱা লাগিছে আপোনালোকক পোনপ্ৰথমে মই ধন্যবাদ জনাইছোঁ যথেষ্ট সঁহাৰি পাইছোঁ ভাল লাগছে প্ৰথম মই ক'ব লগা হ'লে ইয়ে মোৰ প্ৰথম যে এনেকুৱা আমাৰ ট্ৰাইবেলবিলাকৰ অধিকাৰ আছে আৰু আমি এনেকুৱা এটা ট্ৰাইবেল জনজাতিৰ মানুহ সেই বস্তুখিনি আমি ইমান দিনলৈকে অপেক্ষা বুজি পোৱা নাছিলোঁ আজি সেই ধুনীয়াকৈ স্পষ্ট বুজি পালোঁ যে ট্ৰাইবেলৰ ইমান অধিকাৰ আছে এই অধিকাৰখিনি যাতে লেখত ল'বলগীয়া আৰু ভৱিষ্যতত আমি ট্ৰাইবেল মানুহখিনিয়ে এক হৈ থাকিবৰ কাৰণে মই সজাগ হ'বলৈ আহ্বান জনাইছোঁ চবকে